खुलुमबाय रायजो राजाफोर आरो बिदा फंबाय बिनानावफोर लोगोफोर नोंसोरनि गेजेराव मोनसे आरो गोदान भिडिअ लानानै फैबावबाय आं बे गोदान भिडिअआवहाय नोंसोर नुनो मोनगोनसै जयस्टिक आरो गेम पेड मोननैबो सेम थ' बिनि आं आनबक्सिं आरो रिभिउ खालामगोनसै मबे नोंसोरनि थाखाय मोजां जागोन पबजि आरो कल अफ डिउटी बिदि गेमफोरखौ गेलेनो लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामगोनसै आं तो करना परेशान हो गए हम लोग 2.5 साल से ये भी परेशान हो गए हम भी परेशान हो गए करो फिर अन्थामनि गेजेराव मोनसे आनबक्सिं लाबोबाय इभ' गेम पेड प्र' 4 बेयो लोगोफोर लेटेस्ट भार्जनथार बारा गोबाव जायाखै लन्च जानानै पबजि आरो कल अफ डिउटी जेबो गेम गेलेयोबा खालि पबजि आरो कल अफ डिउटी गेम नङा बिराद गोबां गेमाखौ नोंसोर बेहा इउज खालामनो हागोन गेलेनो हागोन बे गेम पेडजों आरो बे गेम पेडनि दामाबो बारा गोबां नङा आरो कभारावहाय बिराद गोबां गेमनि मेनसन खालामनानै दोनदों थ' बक्सनि सिङाव जों मा मोनो बक्सनि सिङाव मोनसे गेम पेड मोनो बेनोल' आरो जेबो मोना बिनि लोगो सेन मोनबाबो जों मेनुवेल गार्ड मोनफायो मोनसे मेनुवेल गार्डनि जोंहा एसेग्राब आरि नाङा थ' गेम पेडखौ जों बख'बाय आरो मेनुवेल मोनसे गाइड मोनबाय थ' मेनुवेल गेटनाखौ एसेग्राब बे लाभ लेटारनि एसेबां मानसिनो आरोखि दोरखाराखौ जाया थ' नांला बेखौहाय एफाग्राब बहाय मेनसन खालामनाय दङ मा गेमफोरखौ नों बे गेम पेडजोंहाय गेलेनो हागोन थ' बेखौनो मेनसन खालामदों बेनि सेटिंआ माबोरै खालामनाङा माबोरै खालामनाङा गासिनो गेमखौ होजोबदों आरो स' जों जयस्टिकआव आरोखि सेटिं खालामनो थांगोनसै बिनि सेटिंआ माबोरै मा खालामजायो थ' इनि बटनफोरखौ बेसेबां होदों मा होआखै बोरैहाय मा दं इदिफोरखौनो गासिनो रायलायगोनसै थ' जोंनि गेजेरावहाय मोनसे फैदों मबाइल माउन्ट बेखौ थिखांबा मबाइल माउन्टखौहाय नोंसोर मबाइलखौ बिहा खेबनानै दोननो हानाय आरो खेबजानानै बे मबाइल माउन्टनि उनावहाय नोंसोरो बेटारि चार्जिंनि पर्ट नुनो हागोनसै नर्माल चार्जारथ' लोगोफोर बेनि बेटारिया जाबाय नोंसोरना 1200 mAh थ' बेखौ नोंसोर मोननै अपारेटर सिस्टेमखौ सालायनो हागोनसै मोनसे जाबाय iOS मोनसे जाबाय नोङो एन्ड्रइड थ' नोंसोर मबाइला दं नोंसोर बेखौ इउज खालामनो हागोन आरो बेनि लोगोसे नोंसोर मोनसे एप्स डाउनलड खालामनाङा बे एप्सखौ प्ले स्ट'र नङाबा आइ स्ट'रावहाय मोननो हासिगोनसै थ' नोंसोर बेखौ डाउनलड खालामनानै बेखौ कानेक्ट खालामनो हागोन नोंसोरो एप्सखौ डाउनलड खालामखांबायला गेम पेडखौ अन खालामदो अन खालामनानै नों गावनि मबाइलाव थांनानै एप्सखौ अन खालामहैनांगौ अन खालामनानै नोंसोरो बेजों सेटिंखौ खालामनो हागोनसै आरो नोंनि मबाइलाव मा गेम दङ गासिबो श' जाफैजोबगोन थ' मबे गेमाखौ नोंसोरनो सेटिं खालामगोन बे गेम पेडजों थ' नोंसोरो बे आरियाखौहाय गेमाखौनि सेटिंखौ खालामनांगोन आरो जेब्ला नों सानदों नों पबजि गेलेनाय बा पबजियाव थांदो पबजिखौ अन खालामदो अन खालामनानै नों बिनि कि सेटिंफोरखौहाय खालामजोबनो हागोनसै नोंनि फनावहाय माबोरै नों सेटिं खालामना दोनदों थ' नोंसोर लोगो बिनि मोनसे फट' क्लिक खालामनांगोन फट' क्लिक खालामनानैहाय बे फट'खौ बे एप्सआवहाय आरोखि फिट खालामनांगोन सेन्ड खालामनांगोन थ' सेन्ड खालामब्ला नों अपसना फैना होखागोनसै माबोरै मा बबे बटनखौ मबेजोंहाय नों कानेक्ट खालामबाय बे गासिबो फैजोबगोनसै स' नोंसोर बिदिखौ खालामनो हागौ नर्माल सेटिं एसेग्राबो हार्ड सेटिं नङा नोंसोर सेटिंखौ नायनानै लागोन नोंसोर लेआउट ना मबे नम्बर 1 नम्बर 2 लेआउट ना मबेहा दोनदों थ' मबेखौ नों सेटिं खालामगोन बिनि फट'खौ बाय डिफल्ट नोंसोरो क्लिक खालामनानै सेन्ड खालामनांगोन थ' नोंसोरो बेवहाय आरि लेआउट 1 आव दोनगोनसै आरो 2 फट' क्लिक खालामनानै हरगोनसै बिदिबा एकदम जानाय नङा थ' नोंसोर 1निबा लेआउट 1निला 1निखौ क्लिक खालामना हरनांगोन थ' नोंसोर बाय डिफल्ट मोनसे गासैखौबो खालामजोबनो हायो लांनानै बेखौहाय मोनफा मोनफा गावबागाव कियावहाय दोनहैनो हानानै नोंसोरो बेखौ सेट खालामनो हागोनसै आरो बे फट' क्लिक खालामनाया बेजोंहाय बेखौ सोङाब्ला अपसना गासैनो फैजोबखायो आरो जों एबार पबजिखौ अन खालामना नायगोनसै माबोरै मिलायदोंना मिलायाखै थ' नोंसोर नायदो आं बादाथ' बेखौ बायनाया बावाखै थ' आं एसेग्राब मोजां गेलेनो रोङा बेहा आखाइजों हलाखिसो गेलेनो गोरों आं आखाइजोंथ' बे नोंसोर आखाइजों इउज खालामोबा बे जिनिसफोरखौहाय एसे उसुबिदा मोननो हागौ जारलासो मोनगोन थ' गोदान गेलेफुनावलाय बिदिनो जाखागोन आरो नोङो उनावहाय ट्रेगार बाटन आरो ओरैहाय नोंसोर पिकआप बाटनबो नों बे माबोरै सेट खालामदों बेनो जाजोबगोन बोथोनाव आरो
आं बेखौ उसुबिदा मोनबाय गेलेनोहाय बोरैबा गोदानथ' उसुबिदा खिसे मोनखागोन थ' निउ आखाइजों गेलेग्रा मानसिथार आं आखाइजों गेलेबा गुबुन जायो आरो बेजों गेलेनाया गुबुन मोनदों नुब बायदि खारलाबायदों आरो लोगोफोर बेनि प्राइसआ जाबाय नोंनिया 2500नि गेजेराव मोनगोन थ' बिनि गोजौआवबो नङा गाहायाव मोनगोन आरो नोंसोर फ्लिपकार्ट एमाजन अर्डार खालामनो हासिगोन आंनि डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेखौ बायनोबा आरो नोंसोर इन्जय खालामनो हागोन गेमखौ आरो लोगोफोर नोंसोर आंनि चेनेलावहाय गोदान भिडिअखौ बेखौनो फार्स्ट नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बे बेल घन्टियाखौ बुनानै ला आरो दिनैनि भिडिअखौ माबोरै मोनखो थ' कमेन्ट खालाम आं बिदिनो नोंसिनि कमेन्टखौ नायबाय थागोनसै फरायबाय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो स' माबोरै मोनदों कमेन्टआव खोन्था आरो बे जिनिसखौ बायनोबा नोंसोर डिसक्रिपसनाव बिनि लिंक होनानै दोनदों थ' बेहायनो नोंसोर थांनानै बायनो हागोनसै आरो लोगोफोर बेबायदिनो टिउटरियेल आरो भिडिअखौ मोनगासिनो थागोन गेजेट आनबक्सिं आरो मबाइल आनबक्सिं बे इउटुब चेनेलाव आरो नोंसोर फार्स्ट टाइम आंनि भिडिअखौ बेखौनो नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल घन्टियाखौ बुनानै ला जेब्लानो आं भिडिअखौ आपल'ड खालामो अब्लानो नोंसोर फार्स्ट नटिफिकेसन मोननानै नायनो हासिगोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेहायनो फोजोबगोनसै आं फोजोबनानै थांदिनि आंनो एसे खामानि दं दिनैहाय समाज सेवा खालामहैनांगौ थ' आं थांदिनि भिडिअखौ फोजोबबाय जय बड'लेण्ड एन्ड जय हिन्द